दिनैहाय खैला मैला बाजार ओमफ्राय गोदान जानुनि जाहैबाय बेथ' बाजारनि मामोनलाय आदा सुकिदार जाहैबाय ओमफ्राय दा नै माबा ढलायगासिनो दं आरो ओमफ्राय मा मेसेज दे खोन्थादो माने मोसौ बाजारा मैया दाग होबाय औ जायहा मोसौ बायनो गोसो बियो बायनानै लांनो हागोन खिन्थु बिना रसिदनै लांनो मोना औ बे रसिद थायाब्ला मालखौ लांनो माना होनाय जादों औ खिन्थु जुदि रसिद दङब्ला गोसोबायदि लांनानै थांनो हागोन बेयाव बोरमा आरो मोसौ बेयाव जायखिया फैया मानो बायनानै फैगोन बाजारनिफ्राय जों खैला मैला बाजारावहाय लाबोनो थाखाय वार्निं होनाय जाबाय जेरै सोरबाफोर फानग्रा दङब्ला खैला मैलायावहाय दिहुननो हाजेनसिगोन आरो बेफारिखौबो अलरेडि लिंहरनाय जाबाय बिसोरो फैनानै बायनानै लांखासिगोन खुनु डाउट गैया ओमफ्राय गासैबो मोसौफ्राबो बेयावनो फानजोबनो हासिगोन हायो सिगांनि बायदि सोलिगोन औ माने सिगांथ' ग्रिम ग्रिम बेयावनो फानोमोन नालाय ओमफ्राय बोरमा अमा फिसाफ्रालाय अमा फिसा बोरमा बेयावनो सोलिगोन गासिबो औ आरो बोरमाया जुदि सोरबा गामायाव बायनानै जुदि लामायाव रसिद गैयाब्ला बेखौबो हमनाय जागोन बेफारिखौबो बन्द' खालामनाय जागोन दा जेनेबा गासैबो मोसौफोरलाबो माने बाजाराव ओंखारनांगौ जाहैबाय ने दा बाजारावहाय हाथाय खालिनिफ्राय लाबोनांगौ हाथायनिफ्राय जायखिया लाबोआ माने अफेन हगारनाय जाबाय औ खाजोनाबो बेयावनो लाबाय खाजोनाबो बिनो आरो रसिदनाबो बिनिफ्राय हरनाय जागोन बेयावनो लिरगोन बेयावनो लिरगोन होमब्ला निस्सय खोनाबाय सिगांथ' खैला मैला बाजाराव बिराद गिदिर मोसौ बाजार अमा बाजार बेबायदिनो दंमोन नालाय अमा फिसा बोरमा दा बाजाराव होफिनसिगोन होनब्ला ने औ ओमफ्राय सप्तायावथ' खेबनै जायो जाहैबाय मंगलबार आरो सुनिबार औ दा बेनो आरो मेसेजआ रायजो राजानिसिम ने आरो ना माबा बुंबावनाय नामा बुंनांगौथ' गैला ओमफ्राय माखासे दाख्लैहाय बुंदोंमोन बाजार गेजेरफ्रावहाय गारि सोनो मोना बेखौ बन्द' खालामदों माने गोबां माने बाजार गेजेराव एक्सिडेन्टफोर जाबाय आरो दाखालिबो बे हरेकमाल फाननाय बुस्थुआव सौग्रावलायनानै दावराव दावसि जाबाय बे खार'नावनो बाजार गेजेराव बाइक सोनाय साखा खब्रै गारि सोनायखौहाय माना खालामनाय जादों आरो जेन' बेफोरबायदि गोरोन्थिया जेन दाजाथों बाइकखौबो सोलाबायहोआ बाइकखौबो सोलाबाय बेखायनो बे बुस्थुखौनो लानानै दा दाब दाब जायगाफ्राव न' पार्किं लिरनानै दोनदों थेवबो बर' मानसिया एसे गनायनो नागिराखै आरो दा जेनेबा बेफोरखौ नायनानै दे डिसिप्लिन हिसाबै गनायलायो बिनि थाखाय खावलायनाय थाबाय आरो जुदि बांद्राय माबायालाय बेयो पुलिस प्रसासननि आथिं गथायबाय दा निस्सय बाजार गेजेरावहाय बेफोरबायदि गारि सोलाबायनानै दोननो मोना आरो पार्किं नङाब्ला माने बेथ' दा बाजार गोजाखा नालाय ओमफ्राय बैजोंबो बाइक सोलाबायनानै दोनो दा बेखायनो बुंहरबाय आरो ने कमिटिनिफ्रायखा ने एकदम ला गोजोननाय थाबाय दा निस्सय खैला मैला बाजाराव मोसौ अमा बोरमा गासैबो ओंखारजोबगोन आरो ओइ आदा बैयावनो जाफिनगोन नै बै फुरानायावनो सिगांनि फुराना बियो बेयावनो ओंखारगोन आरो मोसौ अमा बोरमा गासैबो बाजारा बैयाव बिराद गिदिर जायो बेयावनो ओंखारफिनगोन आरोखि ओमफ्राय गय बायदिसिनाफोरनि बाजाराथ' बैथिंजाय जाहैबाय ओमफ्राय आदा बे गय बायदिसिनाफ्रालाय गय फाननायफ्रा बाजारा बैयाव ओमफ्राय बेखौबो माने गामियाव दा कमिटियाव रायज्लायगासिनो दं माने कमिटिजों रायज्लायागौ माने माने लकेलनि बेफारिफ्राबो गारिखौहाय मने मने बायहोनो मोना आच्छा गोजाननि बेफारिफ्राबो फैना बायफैनो हागोन रावबो अबजेक्सन गैया बिजनिनिबो फैनो हागौ बरपेटानिबो फैनो हागौ धुबुरीनिबो फैनो हागौ गसाइगाव बेंगलनिफ्राय फैनो हागौ खिन्थु बेखौ रावखौबो अबजेक्सन गैया गयाखौ बायनानै लांफैनो हागोन बाजारावहाय माने दा बिसोरो जे कमिटिजों जगाजग खालामनानै जायहा टेन्डार लादों बे मानसिजों लोब्बा थानानै बागाननिफ्राय बेयो उठायना लाङो ना मायो बे खिन्थु बेवहाय खाजोनाखौहाय बे बुजायना थांनांगौ बेबायदि आरो टेन्डाराथ' गोदान जाबाय दाखालि जाखांबाय गोदान जाबाय मैया टेन्डार होनानै दा बे जोंनि फुराना चेयारमेन एक्स चेयारमेना बिथाङानो लादों दा बिथांनि दिनैनिफ्राय रेडि खांजेनबाय दा बिथाङानो गासै बाजारखौ नायगोन साफा खालामगोन बाजारखौ उन्नति खालामनाया बिथांनि सायाव थाबाय आंथ' मोजां मोनदों दा मोसौ बोरमा अमाखौ जुदि बाजाराव ओंखारफिनोब्ला जों बायग्राफोरनि थाखाय फानग्राफोरनि थाखायबो सुबिदा खारन जुदि मोसौ मासे बोरमा मासे फानहरनोब्लाबो जों दानाल हमनो गोनां जायो बेफारिफोरखौ लिंहरनो थाखायहाय
दा बेखायनो नों गावबा गावनो खुद लाबोनानै फाननो हाबाय गोसोबायदि आरामसे नों बायनो गोसोब्लाबो बाजाराव फैना जोनाय नायनानै बायनानै लांफैनो हाबाय आरोखि बोरमायानो जा बा अमायानो जा बा मोसौआनो जा सोरबा बायदिया मोसौ गाय फिसिनो बा हालुवा फिसिनो गासिबो बाजारावनो बायनानै मोनसिगोन होमब्ला बेखिनियानो रायजो राजाफोर गोजोननाय थाबाय दिनैनिफ्राय माने बेबायदिनो दहलायबाय गासिबो बाजारावहायनो ओंखारजोबसिगोन आरो मोसौ बोरमा अमा गासैबो बेबायदि आरो